आदानि ग्रुपनो हा होनाय बाथ्राखौ सोर बुंदों? आदानिनोथ' हा होआ। आदानिया बावहाय इनभेस्टमेन्टसो खालामफैगोन। हाया बिटिसिनिनो एपिडिसिएलआसो बे हाखौ एपिडिसिएलनोसो मोनसे लिस्टआव होगोन आरो आदानिया बाहाय बिजनेससो खालामगोन। मानगोनां इउजि ब्रह्म नोंथांमोन बायदि लिडारखौ जों बर' हारिनि इयुन जेनेरेशना बबे मोनसे मोजां एंगेलखौ लानानै फल' खालामनांगौ जाखो हा? जेराव दिनै नोंथांमोन बायदि गोख्रों दैदेनगिरिफ्रानो बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों जोंनि इउपिपिएलनि सरकारनि समाव बिपिएफनिया बिजेपिनिया कंग्रेसनिया जेबो स्किम मोना जेबो सुबिदा मोना बायदि बाथ्राखौ दिनैयो जोंनि सिगाङाव दिनै मिडियानि गेजेरजों फोरमायनानै होयो। दा बेफोरबायदि बाथ्राया बेसेबां गनायथाव बाथ्रा? नोंथांमोन बायदिनि खुगानिफ्राय बेफोरबायदि थार्ड क्लास लेभेलनि बाथ्राया ओंखारथावामोनलै मानगोनां इउजि ब्रह्म नोंथां। जों लाजियो नोंथांमोननि खुगानिफ्राय बेफोरबायदि रावा जे ओंखारो जों लाजियो। दिनै मिथिबाय जों लाजिनाय मोनो। दिनै बे आदानि कम्पानिनो हा होनो थाखाय नोंथांमोना दिनै बेराफारसेथिं बै ओनसोलनि बर' फिसाफोरखौ इनाय अनागारि सारजाला खस्थ' दुखु होदों आरो बेराफारसेथिं दिनै स्लेब बेलेग माने डायलग मारि बोगासिनो दंना। मा डेभेलप जागोन बेलाय? आदानि कम्पानिनि बे पावार प्रजेक्टखौ जुदि गायसनोबा मा डेभेलप जागोन? बे पावार प्रजेक्टआ कमप्लिट जाखांनायनि उनावहाय रावबो बर' फिसाफ्रा रावबो सुबुङा बेवहाय लेबारनिबो खामानि मोना। बेवहाय टटेलि इन्जिनियारिं लेभेलनिफ्राय गासैबो खामानि सोलिजोबगोन। आरो प्रमद बर' बिथाङा माबोरैहाय 8,000निफ्राय लानानै 10,000सिम मानसिफोरा बेवहाय खामानि मावनानै गावबा गावनि जिउखौ दैदेनलांनो हागोन होननानै बुंखो हा? जेराव दिनै अल अभार इन्डियायाव 10टाल' बे आदानि कम्पानि पावार प्रजेक्टआ दङ हा? बेनि गेजेराव बे पर्बतजरा बासबारि ओनसोलाव मोनसे। दा दिनै 10टानि गेजेरावसो 3,200 ना 300 माने पस्टनि माने भेकेन्सि दं माने जब होनाय जागोन। दा प्रमद बर' बिथाङा दिनै गुदि बिजौ मिथा दिनै जों बर' फिसाफोरखौ जाथावथारि बाथ्रा बुंनानै थगायनानै मा बेनिफिट्स लानो सानगासिनो दं बेलाय? मा मोनगोन थगायनानै? दिनै प्रमद बर' बिथाङा गावनि बे बिटिसि गभर्नमेन्ट सालायनायाव गावसोरनि बे पलिटिकेल मिटिं खालामनांगौब्ला बहाबा बाक्सायाव जुदि मिटिं खालामनांगौब्ला क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय बास भारा लांनानै मानसि गेदारिं खालामनांगौ बायथ' जानानै फैयो। बेसे लासिंसिनि बाथ्रा। दिनै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा सैथोआ मा बेखौ दिनै हमदांजोबनो हाबाय। मा लुबैयो फालाय? जोंनाव डेभेलपमेन्ट जानो नाङा। साख्रिया बबाव मोनगोन? बिजनेसा बोरै डेभेलप जागोन? सारा वर्ल्डआव सारा इन्डियायाव इन्डास्ट्रिखौ नाङा होनग्रा खुनु जायगा गैला। जोंल' बिदि जानानै थानो हाया। जों गावखौनो गाव हिनमन्यतानिफ्राय उद्धार खालामनांगोन। बे दुलाराय बर' फरायसा आफादा जाबाय जों बर' हारिनि माहारियारि आफाद। बे माहारियारि आफादनि सोरबा दैदेनगिरिया सोरबा बिबानगिरिया माबाफोर जुदि गोरोन्थि खामानि मावदोंब्ला गोरोन्थि जुदि बाथ्रा बुंदोंब्ला आरो माहारियारि आफादाव थानानै जेरैबायदि खामानि मावनांगौ बेफोरबायदि जुदि खामानिखौ मावाखैब्ला बेनि सायाव बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा सोंखारिनो हानाय मोन्थाय दं। आसि थुनानै बाथ्रा बुंनो हानायनि मोन्थाय दङ। बे बाथ्राखौ खिन्थु बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा गोसोआव लाखि। आरो बे माहारियारि आफादनि सोरबा बिबानगिरिया जों बर' फिसाफोरखौ धुमखि होयोब्ला बुनाय जागोन होसोनाय जागोन बेफोरबायदि जाथावथारि जुदि बाथ्रा बुङोब्ला जों बेनि सायावबो जोङो लिगेल एक्सन लानो हायो। मिथिबाय? दिनैयो बे पर्बतजरा बासबारि ओनसोलनि हाखौ आदानि कम्पानिनो होनो थाखाय प्रमद बर' बिथांमोन बायदि माखासे लुबैसुला गोसोनि लिडारफ्रा नांथाब नाजागासिनो दङ। आरो बिनि एगेन्स्टआव दिनै बै एरियानि बर' फिसाफोरखौ बेसेबांबा सातजाला खस्थ'नि गेजेरजों दिनै भुगिहोगासिनो दङ। आरो बे पर्बतजरा बासबारि ओनसोलनि हानि जेंनाखौ लानानै बे पर्बतजरा ओनसोलनि दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे बिबानगिरिफ्रा बै ओनसोलनि बर' बिमा माहारिनि सायाव बुनो थाखाय आखाइ दिखांलायनाय मोदोम खमफिलायनाय आखाइ दिखांलायनाय सोर मोन्थाय होदों? बे माहारियारि आफादाव थानानै जोंनि बर' फिसाफोरखौ बुनो थाखाय आखाइ दिखांनाय जुगुमलायनाय बुनो थाखाय दम होनो सोर मोन्थाय होदोंलै? नोमा नोम्फानि गालांखानाय सम्पति मोनदों नामा? बे माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादखौ मोजांबासो मोजां खिन्थु सिदा बाथ्रा बुंखाबाय आं मोजांबासो मोजां। जुदि नोंहा कुनु मोनसे मेन्टेलिटि जयगथा गैयाब्ला बे बर' हारिनि माहारियारि आफादाव थानायनिबो नोंहा कुनु राइट्स कुनु मोन्थाय गैया। सिदा बाथ्राखा। मिथिबाय? बहुद बार नुबाय थांनाय बिटिआर एग्रिमेन्टनि उननिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे बिबानगिरिफोरखौ माखासे मावथिफोरखौ बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि बाथ्राफोरखौ लानानै जों बर' फिसाफोरखौनो होसोनाय जागोन बुनाय जागोन। बे एरियायाव पलिटिकेलि केम्पिं खालामनो फैयोब्ला नेक्स्ट टाइम जुदि फैबावोब्ला नोंखौ होसोनाय जागोन। बे गोथार माहारियारि आफादनि बिखायाव बिबान लानानै खामानि मावनानै बेफोरबायदि बाथ्रा बुंनो नोंसोरखौ सोर मोन्थाय होदोंमोन? दिनै बे पर्बतजरा बासबारि ओनसोलनि हानि जेंनाखौ लानानै
बै परबतजरा ओनसोलनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जायफोर बिबानगिरिफ्रा जायफोर मेम्बारफ्रा जों बर' फिसाफोरखौ जों बर' बिमा माहारिफोरखौ बुनो थाखाय मोदोम खमफिलायनाय आखाइ दिखांदोंमोन बेनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दानि आफादगिरि बिबानाव थानाय मानगोनां दिपेन बर' आदा नोंथाङा बेफोर बाथ्राफोरखौ मिथिगोना मिथिया आरो जुदि मिथिनानैबो जुदि सिरि थादोंब्ला नोंथाङा मानि थाखाय दिनै सिरि जानानै दङ जाहोना मा बेनि गुबै जाहोना मा आरो मोनसे बयनिख्रुइबो दुखु गोनां बाथ्राया जाहैबाय मा दानि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानाव थानाय माखासे गेदेर गेदेर बिबानगिरिफ्रा जों बर' हारिनि बिफा सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ गुबुन हारिनि सुबुंफोरा गाज्रि गाज्रि रावजों सोंखारिब्लाबो बिनि हेंथा बिस्रा बाथ्रा बुंनो गोहो गैला जेराव दिनैयो सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुं लानानै गुबुन हारिनि पलिटिकेल लिडारफोरा पलिटिक्सनि बाथ्रा बुंनो सुजुग आरो सुबिदा मोनदों मानि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानानै जेब्ला प्रमद बर' बिथाङा 10 बोसोर गणतान्त्रिक लामानि बड'लेण्ड मुभमेन्टखौ लिडिं खालामबोदोंमोन बिथांनि बै लिडिं खालामबोनाय समाव बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा गावबा गावनि थैखौ होनानै बड'लेण्ड सेपारेट स्टेटआ जेरैखि जाया जाथोंल'सै साननानै थैनि सिगनेसार मारिदोंमोन बन सुइ खालामबोदोंमोन बेफोरबायदि एसेबां गेदेर गेदेर कन्ट्रिबिउसनखौ बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा बे सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखाय होबोदोंमोन नाथाय जेब्ला समनिफ्राय प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानखौ मोनदोंमोन बै समनिफ्रायनो बिथाङा गावनि गोसो सिंनि सुजुखुमानानै दोनखुमानाय जा हाबिला जा सिमां जा थांखि बेखौ बिथाङा जाफुंहोनो थाखाय बायदिसिना लामाजों बिथाङा नाजाबोगासिनो दंमोन जेराव दिनैयो मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौ थगाय थजि खालामनानैब्लाबो बे बिटिआर बायदि एग्रिमेन्टखौ खालामनानै लाना फैनायनि गेजेरजों जोंनि बिटिसि काउन्सिलाव प्रमद बर' बिथाङा एन्ट्रि मारिफैदोंमोन दिनै प्रमद बर' बिथाङा सानदोंमोनबो जानो हानाय जे बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा आंखौ मोजां मोनो आंखौ सापर्ट खालामो जुदि आङो बे बिटिसि काउन्सिलाव एन्ट्रि मारिफैयोब्ला थारैनो बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा आंखौ मोजां मोननानै आंखौ सापर्ट होगोन थुलुंगा होगोन नाथाय प्रमद बर' नोंथाङा जुदि थारैनो बेफोरबायदि सानदोंमोनब्ला नोंथांनि बे साननाया गोरोन्थिमोन आरो बेफोरबायदि साननायनि फिथाइखौ नोंथाङा फैबाय थानाय समाव मोननो थांगासिनो दङ दिनै सासे माहारियारि आफादनि बारग' आफादगिरि महरै नोंथाङा बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारिफैखांनायनि उनावहाय नोंथांनि आखाइजों दैदेनजानाय बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों जों बर' फिसाफ्रा बेफोरबायदि हारा-हास्ति सात-जारला खस्थ' मोननाङामोन जेराव नोंथाङा परिबर्तन गोजोन सान्थि गायसनलांनायनि स्ल'गानजों बे जोंनि बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारिफैदोंमोन नाथाय नोंथांनि गुबै आखल आखुखौ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा दिनै मिन्थिजोब्बाय प्रमद बर' बिथांनि खुगानिफ्राय ओंखारनाय रावफोरखौ जायफोर बर' फिसाफ्रा दिनै ब्लाइन्डलि फल' खालामनानै दिनै खामानि मावगासिनो दं बा बाथ्रा बुंगासिनो दङ नोंसोर मोनसे बाथ्राखौ दिनै गोसोआव लाखि दिनै बे प्रमद बर' बिथां बायदियानो जोंनि गणतान्त्रिक लामानि बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनायखौ गावबागाव बेक्तिगत स्वार्थ बादिनि थाखाय बे बिटिआर एग्रिमेन्ट बायदिनि गेजेरजों दिनै फोजोबनानै फैदों मा गोनांथि दंमोन प्रमद बर' नोंथाङा बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारिफैनानै ओरैबायदि मोजां जादों खारन बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजोंनो प्रमद बर' बिथांनि लाखुमानानै दोननाय माखासे आब्रुथिफोरखौ माखासे नेचारफोरखौ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा दिनै हमदांजोबनो हाबाय नंगौना नङा आं बुंनाय बाथ्राया दिनैयो जायफोर सुबुंफोरा गावनिखौल' मिथिग्रा मानसि आरो गावनि थाखाय गोदै गोदै बाथ्रा बुंग्रा मानसि बैफोरबायदि स्टाइलनि मानसिफोरखौ सुबुंफोरखौ जायखि जाया बिबानानो होआथों मानो बै बिबानखौ मोननाय लोगो लोगोनो जाय जायगायाव जायबायदि बिबानखौ मोनदों बै जायगाखौ बिसोरो डिस्ट्रय खालामजोबगोन बे बाथ्राया खिन्थु सिदा बाथ्रा लासै लासैबाबो बिसोरो डिस्ट्रय खालामगोन सिलिंखार खालामजोबगोन जेरै दायो जोंनि बर' हारिनि बेफोरबायदि अबस्थाया जानानै फैदों दिनैयो जों बर' हारिनि जारिमिनावनो रोखा रोखा फोरमान दङ मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जेराव गुबुन हारिनि हिनजाव लानाय लोगो लोगोनो बर' हारिनि काछार रायजोआबो काछार हादोराबो थेर बेथेर जालांदोंमोन दा दिनैनि थासारिया मा बै समनिजों दिनैनि बे समनिजों गोरोबगोना गोरोबाखै बेखायनो एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि हिनजाव हाबा खालामग्रा बा गुबुन हारिनि हिनजाव जग्रा बर' फिसाफोरखौ जों बर' हारिनि मोनफ्रोमबो बिथिङाव जोङो बिबान होनाङा मिथिबाय नङाब्ला बेफोरबायदिनो अलखदखौ जों मोनलांबाय थागोन जेरै जों दिनैनि बे समाव मोनदों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बे बाथ्रा खिन्थु सिरियासलै जाय बर' फिसाया बर'नि जाय लिडारा जाय दैदेनगिरिया जों बर' फिसाफोरनि हेंथा बाथ्रा बुङो बर' हारिनि हेंथा खामानि मावो बैफोरबायदि लिडार दैदेनगिरिफोरखौ फैबाय थानाय समाव जुदि थारैनो जों फोरमान मोनमारोब्ला बे बर' हारिनि बिखानिफ्राय बिसोरखौ होखारनानै बिसोरखौ आउट खालामनांगौ नंगौना नङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन गोजोन्थों खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि